गोबांमा बरंनो हामजांमानो पुइदक खाया हामजांमानो तातल हायमां वानचुगै टाइम पास मां हामजां लायो पुल्या पुल्या सिमी हामजांलाय बेराकप अंगमानि रम नोगोयनो तंग हामजांमानो सिकन्ता वानचुंगदि हामजांमानो गुबै वानचुंगदि तांगे हनिके खरकजाके हामजांमानो तातल वानचुगै टाइम पास हामजागानो ताइ खरकजा हनिके हामजांमानो गुबै वानचुगै बोखारवै हामजागानो वानचुगानो बोले थेजांनि बागै हामजागानो हनै खरकजा हनिके बोखारवै हामजागै तंगानो ताइ खरकजा हनिके टाइम पास हामजागानो हनिके बयबेर कप खायरेके जे बोखारवै हामजांनाय बने उपाय तामंनाय जे शाक शांगनो सिकन वानचुंनाय शाक शांगनो केबल वानचुंनाय बर हनिके सुसाइड अंगना फासिं थांगो वानो ताइ पाक्सा पाक्सानि गुबै हामजां मावो ताइ पाक्सा पाक्सानि गुबै हामजां मावो वालायलाय मानि ककबांलायलाय मानि जलेलाय मानि दुखों मानि बो नगो बाक्सा हनिके अ किसा मिसा वालायलाय मानि अब ननो जले वै टेंशन अंगै दुखो अंगै सुसाइड अंगना फासिं थांमानि बो नगो हामजां मावो वालाय ककबांलाय सुसाइड अंगना फासिं थांमानि अब काशा बेलानो साया अब न जेसक पानो वालायथों जेसक पानो ककबांथों सुसाइड अंगनानि फासिं थांमानि अब काशा बेलानो साया अब नां नरंगो शाना मुचंगो हामजाके बोखारवै हामजांलादि हामजाके बोखारवै हामजांलादि केवनि बोखानो केव ता सिबायलादि किसा मिसा वालाके दगलगेनो हामै थांलादि तो फानो सुसाइड अंगना फासिं ता थांदि।